खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ फिर खनसेबावै जोंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाजवारिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगो नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मा टपिकखौ लानानै रायज्लायनो थांगासिनो दं बेखौ नोंथांमोना निस्सय टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि सेराव जायफोर बाथ्राफोरखौ बुंगोन बेखौ बुङिनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामगोन। लोगोफोर, दिनै नोंथांमोना मिथिगौ मोनसे मेम'रिया जुदि अलरेडि फुलखा, बेयाव नोंथाङा जिमानखि भिडिअ सोआ मानो हाबनाय नङा, जिमानखि पिक्सारफोर नोंथाङा सोआ मानो हाबनाय नङा। आरो जाय मेम'रिया एबा जाय मबाइलाव नोंथाङा फुलाव नोङो आरोबाव सोनो सेस्था खालामगोन, बे मबाइलानो हें जागोन। बेबायदिनो लोगो नोंथांमोन, जुदिहाय नोंथाङा माबा मोनसे सोनो हास्थायदोंब्ला सिगांग्रो बे मबाइलखौ खालि खालामग्रोनांगोन। आङो बेखौ बुंनो हास्थायदों, नोंथाङा जुदि आंनिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैदों, नोंथाङा जुदि सानदों आङो माबा मोनसे सोलोंगोन दिनै होननानै जुदि सानदों, তেনেहले नोंथाङा सिगां नोंथांनि माइन्डखौ खालि खालामग्रो लोगोफोर। जुदिहाय नोंथांनि माइन्डआ खालि नङा, उगुल थुगुल सिगांनि बाथ्रा बायदिसिना साननानै दंखायो, होमबा आङो जिमानखि बाथ्रा बुङा मानो, आं जिमानखि नोंथांमोनखौ मटिभेट खालामनो सेस्था खालामा मानो, अब्लाबो नोंथाङा मालाबाबो मटिभेट मोननाय नङा। मानोना नोंथांनि माइन्डआ अलरेडि फुलखा। आरो जुदि फुल नङा, जुदि फुलखा, अब्ला दिनैयावलाय नोंथाङा माइन्डखौ खालि खालामग्रो लोगोफोर। मानोथो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्परटेन्ट पइन्टफोरखौ बाथ्रा आं रायज्लायनो सानदों। आङो नोंथांमोनखौ आंजों लोगोसे, मानोथो जोङो बयबो जिउआव देरहासार आरो साक्सेस जानो लुबैयो। आरो आंबो दिनै बे मोनसे स्टेजआवनो थाबाय थानो लुबैया, आंबो आरो जौगाबावनो लुबैयो। निस्सय नोंथांमोनाबो लुबैयो। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोनजों बेफोर बाथ्राफोरखौ आङो दिनै शेयार खालामनो सानदों, जाय बाथ्राया नोंथां आरो आंनि थाखाय गोबां गोनांथि। आंनि फंबाय बिनानावफोर, आंनि बिदा फंबाय आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोनदोंब्ला, जुदि खोनासंदोंब्ला, आं आसा खालामदों नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजाहालागै मोजाङै खोनासं। अब्ला आं सानो नोंथाङाबो निस्सय साक्सेस आरो देरहासार जानो हागोन। दिनै गोबांथार सुबुंफ्रा बुङो, नोङो जुदि जिउआव देरहासार जानोब्ला, नोङो जुदि जिउआव साक्सेस जानोब्ला, नोङो माबा मोनसे खोमानांगोन अब्लासो नोङो मोनगोन। नाथाय आङो बुङो लोगो नोंथांमोन, नोंथाङा जिउआव देरहासार जानोब्ला, नोंथाङा साक्सेस जानोब्ला जेबो खोमानांगौनि गोनांथि गैया। मानोना नोङो माबा मोनसे मोननो लुबैदोंब्ला नोङो माबा मोनसे लागायग्रोनांगोन। दिनै आङो नोंथांमोनखौ बुंगोन, नोंथाङा दैज्लाङाव माइ गायब्लासो नोङो मेसेङाव माइ मोनहैगोन। नंगौना नङा लोगोफोर? आङो दिनै बेखौ बुंनो सानदों, जुदिहाय नोंबो जिउआव देरहासार जानोब्ला दिनैनि समाव नोङो माबा मोनसे लागायनांगोन। दिनै नोंथांमोना नुदों जानांगौ, मोनसे फिसा फाख्रि दंफांनि फिथाइखौ नोंथांमोना नाय। बे फाख्रि दंफांनि फिथाइया जोबोद फिसा, नाथाय जेब्ला बे रज'नानै गिदिर जायो, अब्ला नाय ओरैबायदि सोमखोर दंफां गिदिर जाबोयो। जाय बिफाङाव नोंथाङा सायख्लुम लानो हागोन, जाय बिफांनिफ्राय नोंथाङा गोबांथार खामानियाव बाहायनो हागोन, ओरैबायदि गिदिर जायो। बेबायदिनो नोंथाङा जुदि माबा मोनसे मोननो लुबैदोंब्ला मोनसे फिसानिफ्रायसो जायो। नोंथाङा बेबायदि लागायग्रोनांगोन। आं आसा खालामदों अब्लाना नोंथाङाबो साक्सेस आरो देरहासार जागोन। दिनै जों साबैसेया गावनि लाइफनि थाखाय सानो, जों साबैसेया गावनि लाइफखौ जों जिउआव देरहासार जानो सानो? आं आसा खालामदों दिनै 100आव बेबायदि सानग्रा मानसिया मात्र 10%ल' जागोन, जाय मानसिया गावनि लाइफनि थाखाय सानो। बे नङा जे जों साना बा उमुगा साना, बयबो सानो। नाथाय साननायजोंल' मा जानो, जों मावनो हानांगोन। लोगो नोंथांमोन, आं दिनै बेखौ बुंनो सानदों, दिनै जोङो गुबुननि थाखाय रायज्लायनो जोंहा टाइम दं। गुबुनखौ सोरबा सोरजोंबा खारलांबायनो, सोरबा उमुखिया उमुखजों थांफाबायनो, सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राखौ लाना खारबायनो, सोरबा हाबा जाखानाया उमुखजों उमुखि जालांबायनो। आरो जों बेफोरखौ रायज्लायनो जोंहा टाइम दं। वाट्सएपआव जोंहा चाट खालामनो टाइम दं, फेसबुकआव मेसेज गेलेनो जोंहा टाइम दं। आरो बेफोरबायदि टाइमखौ होआलाबानो गावनि थाखाय नोंथाङा होलाय दसे सम, जे आङो मा सानदों, आंनि लाइफआव आङो मा मावनो सानदों। नोंथाङा बेखौ जुदि टाइम होब्ला, आं सानो नोंथाङाबो निस्सय साक्सेस जागोन। नाथाय जों साबैसेया होदों गावनि थाखाय साननो? जों गुबुननि थाखाय टाइम होदोंब्ला नोंथाङा गावनि थाखायबो टाइम हो। खमसे खम 1 घन्टा नोङो सानफ्रोमबो गावनि थाखाय टाइम होलाय, अब्लाना नोंथाङाबो साक्सेस जागोन, नोंथाङाबो जिउआव देरहासार जागोन। आं आसा खालामदों नोंथांमोना बेखौ मोनसे पजिटिभ नोजोरियाजों नोंथांमोना नाय आरो बेबायदिनो मावनो सेस्था खालाम। अब्ला आं सानो नोंथाङाबो निस्सय साक्सेस जागोन। आरो आं दिनै बारा गोलाव बुंनो सानासै आंनि आंगो लोगो नोंथांमोन। आङो दिनै एसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। नाथाय आङो नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिक्वेस्ट खालामगोन। बेनो जाबाय, नोंथांमोननियावबो जुदि बेफोरबायदि माखासे गुबुनखौ मटिभेसन खालामनो हानाय भिडिअफोर दङब्ला, राइटारफोर दङब्ला, नोंथांमोनाबो जोंनो सेन्ड खालामहरनो हागोन। जेराव आङो जोंनि वाट्सएप नाम्बारखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनखादों। नोंथांमोना बे नाम्बाराव सेन्ड खालामहरबानो जाबाय। आरो बेफोरबायदि मोजां मटिभेसन भिडिअ खोनासंनोब्ला नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो कमेन्ट, लाइक खालामनो दाबाव। आं एसेखौनो बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।